Sini tipra sarok ni yok sama soba khai tongnai rok no jotano na hambai kok hingke sini 12 tarik November 2022 sini tipra sarok ni kaisa kotor kuthumlai mung panda sini agulini astable ground nongnai aboni bagai ang jottoni thani sini tipra sarok no ang kobogo जों जतन थांलायबायानो तामके जोंनि फेरलायमानि दंमानि न बिसा सावानो बिजेपि सिपिएम आइपिएफटि होनै जों कंग्रेसनि तावबो जों फेरलाय दंमानि कके प्रब्लेम जोंनि तिप्रा सारबनिसि आरो पार्टीनि प्रब्लेम या अपनि बागै ताइके समय तो खाइजोगानो जबा यक सामा जबा ओ जों नुखा भारतवर्ष स्वाधीन खाइमानि इंग्रेज बाय 200 बছর शासन खाइजामानि यागुलसि स्वाधीनता अंग हुनि जों खोनाव फिया आरो कि बरक यक सारेन बागै जबा खायादे दंखाना आ 200 बছरनि बिसिङो नेताजी गान्धी सं फाया सानि बरक खाइखेना अबैसय जों आबोत आं ताबो कलकमाखा सालिया बरक खाइ फाइगा हाइफानो सठिक जरा सपायाखौ सठिक लिडार काहामायाखौनि बागै प्रसेस जायाङै बरक असुक 200 बছर सातक जानानै नांगा कखै मसि जोंनि तिप्रा सारक बाहायनो जों यक सामा जबा गोबांमा जोंनि अक्रारक जबा खाइलांखा आबो एसे तिप्रा सा होल तिप्रा सा बागै खायो पार्टी काइसा काइसा खायो हम्पानो काइसा पार्टीनि बुमुंसि काइसा खाइनिसि दलसा हम्पानो किन्तु आ खाइदे रक समग्र तिप्रा सारनि बागैनो खाइलांखा हायनि बागै जों थांनाय 14 तारिख अक्ट'बर जों नुक्लायखा जोंनि सामा चरण नगेन्द्र ताई बीर विक्रम जमातिया संनि मांथं काइलायमानि आबो जोंनि एडिसि सानै कलांनाय रक बा जोंनि हस्तान्तर जमी नि बागै जे सभा खाइनाय रकनि मांथं इनके आं आबोनो साना नायो जों सभा खाइका जोंनि तिप्रासानि ओङै जों खाइ फायो उपजाति गणमुक्ति परिषद टिओजेएस आइएनपिटि टिएनबि आइपिएफटि जों खाइनो फाइका हाइफानो दाबि के जोंनि तिप्रासा यक सामानि दाबिसि डिमान्ड हंके बुमुं आलका आलका ओङै मानो हाइफान आम हाइकेनो ताबुक जोंनि गोबांमा जों कास्लायनायमानि यागुलो जोंनि बुबाग्रा फाइखा बा जों लिडार काहाम होनै जों रमै नालायखा बिसिले कलक माफिया जराला किसि सासे आइनि बागै 23 लास्ट पास फाइटनि बिसिंति बुबाग्रा जोंनो फियकनाय अब बुबाग्रा जोंनो फियकनाय आहायनि जों नाय दंनानिया जोंबो यक सिनाय बुबाग्रानि न थं रमै फैनावै होनै जों जतनो जराव बिसिले कलकमा जराला किसि सासे अ जरानो नांकुकमानि जरा होनै जों वानसुकलाय जतनो पार्टी आलका आलका होनै तेङे ओइ जोंनि तिप्रा सानि यक मुंनि सभा होनै वानसुकलाय जों खाका हामबायनो फायलायबायानो जतनो फायबायदि जतनो थानसांबायदि जों यक सामा निनि आनि फानबाय जों यक सामा जों दुबलायानो जतनो हामबाय गाहाम ग्रोंखे फायबायदि हायना हाय गाहाम ग्रोंखा जों गिफिलाय फिनाय